जों दा बोलौ नागिरफैदों बोलौ दुब्लिनि बोलौ चावमिन बेवहाय मा लानो नागिरदों दे जोङो बेहाय सोरबा मोनथिबा बेहाय मा लायो जोङो आइ दे बेहाय दोनसै जाजेनहांबायबो नै बांद्राय गोसोजों थानाङा दे बोरैबा गोदोलाहैगोन ओरै फैदो ओरैजाय एफा गोथौजों थांबाय फैदो आयै सासे बहाय होग्लिबाय थाखो सावना गोमाखै जोंना ना फिसा सौसिगोन जाबाय जायो एबार मांखौ बर' Two hours later. Này दानो बिदि जरायबो आशु मोजा फिसा फिसा खबायाव सिथाबबाय गोदावलाय बेहाय गिदिरसिनथ' ना दड़ी से बुन बुन से दे रानदो ना बाथा होग्रा बिसोरो